प्रमद बर' दिनै आं नोंखौ मोनसे आपिल खालामगोन बे भिडिअनि गेजेरजों इलेक्शननि सिगां जि कमिटमेन्ट होदोंमोन जि एसुरेन्स होदोंमोन जिसिबां जोंनि अल बिटिसि आव थानाय रायजो राजाफोर एबा फोरोंगिरिफोरनि साख्रिया पारमानेन्ट जायाखै जायफोर भेन्सार स्कुलाव उइदाउट एनि फैसा थाखा गैयाजासे बेथन मोनाजासे बिथांमोना फोरोंबोदों प्रमद बर'आ बुंदोंमोन प्रतिश्रुति होदोंमोन इउपिपिएल सरकारखौ पावारावल' फैहोगोर होननानै बुंदोंमोन आरो रायजो राजाफोरनि जि प्रतिश्रुति होनाय बेखौ पावाराव फैनाय लोगो लोगो मावगोन होननानै बुंदोंमोन नाथाय अलमोस्ट 2 इयार्स जाबाय दिनैसिमबो जेबो मावनो हायाखै आरो जुदि मास्टारफोरनि साख्रिखौ जुदि पारमानेन्ट प्रभिन्सियेलाइज जुदि खालामनानै होनो हायाब्ला मास्टारफ्रा आत्महत्या खालामनानै थैगोन होननानै बुंदों प्रमद बर' जुदि मास्टारफ्रा थैयोब्ला सुसाइड खालामनानै थैयोब्ला बिनि दायनिगिरिया जागोन प्रमद बर' आरो आसामनि चिफ मिनिस्टार होननानै रायजो राजाफ्रा दिनै बुंदों जेसेबां फोरोंगिरिफोर दं बिटिसि आव थानाय बिथांमोना दिनै दुखु मोनदों बुंदों आसा खालामदोंमोन पावाराव फैनाय लोगो लोगो जोंनि मास्टारफोरनि जि समस्या बे समस्याया सुस्रांजागोन फुलफिलमेन्ट जागोन होननानै बिथांमोना एक्सपेक्टेशन आसा खालामदोंमोन बाट दिनैसिमबो मास्टारफोरनि जेंनाखौ दिनै प्रमद बर'आ सुस्रांनो हायाखै दिनै जायनि जाहोनाव दिनै फोरोंगिरिफ्रा दिनै दुखु मोनदों प्रमद बर'खौ स्ट्रंलि कुइसन खालामदों जुदि जोंनो जि प्रतिश्रुति होनाय बेखौ मावफुंनानै होनो हायाब्ला जोङो आत्महत्या खालामगोन आरो बिनि दायनिगिरिया जागोन बिटिसि सरकार एबा प्रमद बर' होननानै रायजो राजाया बुंदों स' प्रमद बर' जुदि दम दङब्ला इनिशिएटिभ लादो खामानिखौ मावनानै होदो आदारवाइज जुदि मावनानै होनो हायाब्ला सारेन्डार जादो उइथिन 24 आवार्सनि गेजेराव रायजो राजाफोरनो फोरमायनानै होदो प्रमद बर' सारा जोंखौ जेरैखि हागौ जों जि लामायाव थाबायदों बे लामाखौ जोंखौ मोजां लामा खालामनानै होनांगौ जोंनि जिबनाव जों माने गाबनांदों मिनिजानांदों सोरजोंबा बुंनांजादों भेन्सार फोरोंगिरिफोरखौबो केन्डेल बायदि फोजोंनो हानाय खालामना होनांगोन बिटिआर सरकार आरो असम सरकारा ইউপিপিএল দলৰ যিটো মেনুফেক্সাৰ তাতে স্পষ্টকৈ লিখা আছে যে আমাৰ দলৰ চৰকাৰ হলে আমি প্ৰাদেশিকৰণ কৰিম এজন ছাত্ৰ নেতা বিটিআৰৰ প্ৰধান হৈ আজি ভেংকাৰ সমস্যা 2-2.5 বছৰৰ সমস্যা সমাধান কৰিব নোৱাৰাটো এটো দুৰ্ভাগ্যজনক এটো গৰিহণাৰ যোগ্য গতিকে 2023 চনৰ 5 এপ্ৰিলৰ পৰা আমাৰ যিমানবোৰ ভেঞ্চাৰ স্কুলৰ শিক্ষক বাইদেউসকল আছে এটা এটাকৈ আত্মহত্যা কৰিব তাৰ কাৰণে অসম চৰকাৰ আৰু বিটিআৰ চৰকাৰক মই এই স্থলীৰ পৰা হকিয়াই দিব বিচাৰিছোঁ যদি মৰে এটা এটাকৈ মৰে তেতিয়াহ'লে দায়ী হ'ব অসম চৰকাৰ আৰু বিটিআৰ চৰকাৰ